भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोफोर जोंनि खावब्ला एन्टारटेनमेन्टखौ। मा हां गैया बां गैया रायहरखो र'ब्रा बेबायदि गरम गरम नों जायो नामा र'ना दसे बिदि नङालै सना नों मानो बुजियाब्रा आं बैसागुखायसो लोंदोंना खनसे बोसोराव खनसे लोंनायालाय माथो जाखो नोंहालाय ना लोंनोबो मोनला होमबा लोगोफोरजोंबो लोंनो मोना आरो बेबायदि नङाब्रा सना आबायथु बिख्लो आंनि बिखा नों मानो बुजिया लोगोफोरजों बोसोराव खनसे लोंनाया माबा दाय जाबाय आरो हरगोनलै हरगोन सना फांदां गावदां आंनि लोखि माथो एथ' हाखु दाखु गाबोन हरगोन ना आङो। बेबायदि नङाब्ला सना नों गालाङोबा आंहालायसो दंबायलै नों गालांबाथाय जौ लोंनानैनो थैगोनलै आङो। मा नारखो मा जाया बेलाय? माबा जेब्ला आं बिसोरनि न' सिङाव जिरायबाय थादोंमोन बे समावनो बाथरुमाव थालथाब मोनसे सोदोब खोनादोंमोन आं। अ थारमानि बियो बाथरुम सिङाव गोग्लैनानै बेहुस जादों। हाय नङाब्रा बाथरुम सिङाव सोदोब जानाया बे गोग्लैयाखै साबोनसो गोग्लैदोंमोन साबोन। अ होमब्ला माब्रैथो जाया? आं जेब्ला बल थुनजोबनो हाबनो नागिरो बे समावनो ओंखाम संग्रा न'आव सोरनिबा हसिनाय खोनादोंमोन आं। अ बिनिफ्रायनो गोग्लैना बेबायदि जाबाय बे। नङाब्रा बिदि जायाखै बे हख्रावनाया बिनि बिमासोमोन न' सिङाव एम्बु सिथ्र नुनानै गिनानै हख्रावनायानो। माथो नामारदों डाइरेक्ट डाइरेक्ट खोन्थाया मानो मा गिदिं गिदा गिदिं गिदा बेलाय? बलथु उन्दुग्रा न' सिङाव हाबलांथारबा नुबाय आं मानसियानो बिसिनायाव गोलावसो जानानै दं। माबा सालाया गोसोनायजों गारजानानै बांद्राय लोंब्रेदों हासुखौ बेनिफ्रायनो बे मावनो रोङै जानानै नोंनि हस्पिटालाव लाबोनांबाय आं डक्टर बाबु। बे एथ' गोरलै केसखौनो आंनि एथ' गिदिर हस्पिटालाव लाबोबाय नोङो। है मा गोरलै जानांगौ जाखो लोंब्रेना मावनो रोंनाय जानाया गोरलै जायो नामा? नायलाय नों डक्टर बाबु नायलाय मानसिया मेगनबो नायनो रोंला आखाइ आथिं जेबो मावला मानसिया थैखोना माखोनाय मोजाङै नायलाय। मानसिखौथ' अपारेसनसो खालामनांसिगोनलै नारखो। अपारेसन? नाय नों मोनसे खामानि माव। मा खामानि? बे बलथुनि जायगायाव नों आलदा मानसिखौ रिप्लेस खालामना लांदो। मानो? नाय नों जुदि गारिनि इन्जिनखौ खनसे खुलियो बे गारिखौ बार बार सार्भिसिं खालामनो नांगौ बेखायनो बुंदों आं बिनि जायगायाव दस्रा मानसिखौ रिप्लेस खालामना लांदो। फालथु डक्टर साला गाखोनाय मा जादों? नों बेवहाय लाबोनाया लेट जाबाय मानसियाथ' 2 घन्टा सिगांनो थैबाय। नों जुदि 2 घन्टा सिगां लाबोनायमोनब्ला मानसिखौ बासायनो हागौमोन। एक सेकेन्ड मानसिया जौ लोंना बेहुस जाना गोग्लैनायानो आधा घन्टाल' जादों बियो माब्रै 2 घन्टा सिगां थैखो? मोजाङै नायलाय नों दाबो बियो हां लागासिनो दङ नै। नै नारखो नों जेब्ला फांखा बन्द' खालामो फांखाया खनसेनो बन्द' जायो नामा? थारमानि जेब्ला नों फांखा बन्द' खालामो बेथ' खेबसेनो बन्द' जायाना लासै लासैसो बन्द' जायो। थिग बिदिनो बेबो हां लागासिनो दं लासै लासै बन्द' जागोन। आरो जुदि जायाब्ला? हारे जायाब्ला आं दंना बिनि गोदनायाव सेथेना बन्द' खालामगोन। हारे मा मा बुंलाबायदों नोंलाय? नायलाय नायलाय हनै हां लागासिनो दं हां थोनो थोनो जालायथारदों हनै हां लानाया। हारे ओइ हां लानायाव प्रब्लेम जादोंबा मानो हां लादों नोंलाय? 3 घन्टा 4 घन्टा हां लायाब्लाबो थैना थाङा। जेब्ला हां लानो सुबिदा जायो अब्ला लाना उसुबिदा समावलाय मा हां थोनो थोनो जालायनाय हां लानांगौ। उसुबिदा समावबो हां लाना गावखौनो गाव खस्थ' होयो। बन्द' खालामनानै था 3 घन्टा 4 घन्टासो लाथ'नो नाङा हांखौ। आरे डाक्टार बाबु हांसो बे हां जौ नङा। गोसो जाबानो बन्द' खालामथ'नानै गोसो जाबानो लाफिननाय। हां लायाब्लादि मानसिया थैयो बेखौ मिथिया आरो नों। अ बेबायदि होननानै मिथिबा सिगाङावनो मानोथो खोन्थाखायाखै नोंलाय आंनोलाय? नाय नारखो, बेखौ मोजां खालामनोब्ला बेखौ अपारेसन खालामनांसिगोन, मिथिबाय? मानसिया फाग्लासो नामा नोंलाय? जौ लोंनानै बेहुस जानाय मानसिखौबो अपारेसन खालामनांगौ ना बे? ओइ डाक्टारा आंसोलै, नों नङा। बिनि बिबु सिङाव बैसागुनि जौ बिदैया लाथा खाना थाहैजोब्बाय। हाय डक्टर, बिबुखौ बोरै अपारेसन खालामनांगौ? जायखि जाया उदैखौ हाखावग्रोना नायसै, उनाव मा खालामनाय जायो। नों डक्टर मार ना? नों डक्टर मार? माबा सन्देह दं? सन्देहआथ' दंमोनलै, नोंनि रावफ्राथ' डक्टरनि जानो समायालै। नों आंखौ सन्देह खालामदों? नों आंखौ सन्देह खालामबाय? र' आं मोसौनाव थुग्रा बिजिखौ लायनि, नों आंखौ नायनो लां दिनै। मोसौनाव होग्रा बिजिजों लागायना हरदां। र' थाथ' नों दसे, गवा नों दिनैहाय। ओइ लान्था डक्टर, हामाब्रा लान्था डक्टर। लान्था डक्टरसो होनबावदों नों आंखौ? र' थांगौ।